खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। भुपेन बर'आ 22 फेब्रुआरियाव बिजेपिआव हाबगोन। मानकासाराव हमजादों वान्टेड ड्राग्स माफिया जाकिर मिया। आसामनि मोनथाम रायजो सभा मासिनि थाखाय 16 मार्चआव बिसायख'थि। राजीव भवनाव कंग्रेसनि खौरांगिरि मेल। 10 मार्चआव अरुणोदय मुलाम्फागिरिफ्रा 9,000 रां मोनगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। बावैसो कंग्रेस नागारनाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बर'आ बिजेपिआव हाबसिगोन। मंगलबार खालि मोनाबिलियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनायनि उनाव बिजेपिआव हाबनो जोबथा थांखि लायो भुपेन बर'आ। 22 फेब्रुआरि खालि बिजेपिआव हाबगोन भुपेन बर'आ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों बे गेदेर खौरांखौ। मख'नो गोनांदि मंगलबार खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि बारग' आफादगिरि भुपेन बराजों सावरायनायनि उनाव भुपेन बराखौ लोगोआव लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुङो आरो 22 फेब्रुआरि खालि बिजेपिआव हाबगोन होननानै फोसावो। बबेखानि कंग्रेसआ थानानैबो भुपेन बर'आ आसामनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय खामानि मावबोदों आरो बेजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बिजेपिआव हाबगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। भुपेन बर'आ बेसेन लानानै बिजेपिआव फैयाखै, कंग्रेसआ गोबां खस्थ' मोननानैसो बिजेपिआव फैदों। भुपेन बरानो बिजेपिआव मोनथावना सन्मानखौ होगोन। भुपेन बरानि थाखाय आसामाव बियाबनि आंखाल गैया। भुपेन बर'आ बिजेपिनि एजेन्ट नङामोन। भुपेन बरानि दैदेननायाव लखिमपुराव गेदेर जयनिं हाबाफारि खुंनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोदों। आसाम नाङै आयेन बेरेखा ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै पुलिसनि अपारेशना थाथ'नाय गैयालासे गोख्रोङैनो सोलिगासिनो दं। बे एन्टि ड्राग्स अपारेशननि गेजेरजोंनो मानकासाराव हमनो हादों सासे वान्टेड ड्राग्स माफिया। हमजानाय वान्टेड ड्राग्स माफियाखौ जाकिर मिया होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि सानथामनि सिगाङावसो मानकासार बांलादेश सिमायाव खमैबो 55 लाख रां बेसेननि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। नसुं हादर बांलादेशआव हादरनां सिमा बारहोनानै ड्राग्सखौ फालांगि खालामनाय समाव BSF आरो आसाम पुलिसआ ड्राग्सफोरखौ जब्द खालामदोंमोन। लोगोसे आबु सामा आरो एकामुल हक मुंनि सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। जाथायनि सायाव नायबिजिरनायनि उनाव हरनि समाव गुबै दायनिगिरि जाकिर मियाखौ हमनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जाकिर मियाया बे ड्राग्सखौ बांलादेशआव दैथायहरनो थाखाय सिमासिम दैथायहरदोंमोन। फैगौ 16 मार्च खालि रायजो सभानि बिसायख'थि। हादरनाङै मोन 10 रायजोआव लांदां जानो गोनां मोन 32 रायजो सभा मासिफोरनि थाखाय फैगौ 16 मार्च खालि खुंगोन बिसायख'थि। बेनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ 22 फेब्रुआरियाव बिसायख'थिनि नटिफिकेशन फोसावगोन। मख'नो गोनांदि लांदां जानो गोनां मोन 32 रायजो सभा मासिफोरनि गेजेराव मोनथाम मासिया आसामनि। फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो सभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइ गथायनायनि जोबथा खालारा 5 मार्च। बिनि उनाव 6 मार्चआव नमिनेशन बिलाइफोरखौ नायबिजिरगोन आरो 9 मार्चनि गेजेराव बिजाथिफोरा गावबा गावनि नमिनेशन बिलाइखौ बोखांनानै लाफिननो हागोन। 16 मार्च खालि फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम जागोन रायजो सभा बिसायख'थिनि भट होनाया। भट होनाय जोबनायनि उनाव बै सानखालिनो बेलासि 5 रिंगानिफ्राय भट साननाय जागोन आरो फिथाइखौ फोसावगोन। 20 मार्चनि गेजेराव रायजो सभा बिसायख'थिनि गासिबो बिखान्थिया आबुं जागोन। रायजो सभानि लांदां जानाय मासिफोरनि गेजेराव महाराष्ट्रआव 7, उरिष्यायाव 4, तामिलनाडुआव 6, सोनाब बेंगलाव 5, आसामाव 3, बिहाराव 5, छत्तीसगढ़आव 2, हारियानायाव 2, हिमाचल प्रदेशआव 2 आरो तेलेंगानायाव 2 मासि। मख'नो गोनांदि आसामनि रायजो सभानि सोद्रोमा महरै भुबनेश्वर कलिता, अजित कुमार भुया आरो रामेश्वर तेलीनि मावबुब्लियाव जोबनो थांगासिनो दं। राजीव भवनाव कंग्रेसनि खौरांगिरि मेल। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया दोलो नागारनानै बिजेपिआव हाबनो सिगांनायखौ बिथा खालामनानै दिनै कंग्रेसआ खौरांगिरि मेल खुंदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि आरो MP गौरव गगৈनि दैदेननायाव खुंनाय खौरांगिरि मेलाव बिधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत शइकिया, MP प्रत्युत बरदलै, MP रकिबुल हुसैन, APCCनि बारग' आफादगिरि रिपुन बराया बाहागो लायो। बे खौरांगिरि मेलाव अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि आसाम प्रदेश कंग्रेसनि इनचार्ज जितेन्द्र सिंह, AICCनि गाहाय नेहाथारि पृथ्वीराज साठेआबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे खौरांगिरि मेलाव भुपेन बराया कंग्रेस नागारना बिजेपिआव हाबफैनो सिगांनाय, प्रियंका गान्धीआ आसाम दावबायनाय आरो जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि फारिलाइ फोसावनायनि सायाव गुवारै फोरमायथियो। गौरव गगैआ फोरमायथिनाय बादिब्ला 19 फेब्रुआरियाव आसामाव फैगोन प्रियंका गान्धीआ। फुंनि समाव बरजार बिरखं गाथोननिफ्राय थोंजों कामाख्या थानसालियाव रावना होना बिमा कामाख्यानि बोर लागोन प्रियंका गान्धीआ।
बेनि उनाव दिसपुरनि मानवेन्द्र शर्मा कमप्लेक्सआव मोनसे मेलाव बाहागो लागोन। बबेखानि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय फेब्रुवारि दाननि जोबनायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिजों मदद होजानाय बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावगोन होननानैबो गौरब गगैया खौरांगिरि मेलाव बुंदों। अरुणोदय बिथांखिनि सायाव गेदेर आपडेट आरो अरुणोदयनि लाख लाख आइजो मुलाम्फागिरिफोरनो गाहाम खौरां होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कंग्रेसनि बारग' आफादगिरि भुपेन बरानि न'आव खुंनाय खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफ्रा 9,000 रां मोनगोन। फैगौ 10 मार्च खालि मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन 9,000 रां। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया सिगाङावनो फोसावनाय बायदियै 20 फेब्रुवारि खालि अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनो 8,000 रां होनायनि बाथ्रामोन। नाथाय गिबि मन्थ्रिया अरुणोदयनि रां होनाय खालार आरो रांनि बिबानखौ सोलायबाय। 20 फेब्रुवारियाव मोननाय नङा अरुणोदयनि रां। मुलाम्फागिरिफ्रा 10 मार्चआवसो मोननो हागोन रां। 8,000 नि सोलाय 9,000 रां मोनगोन मुलाम्फागिरिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।